माखासे समाव जितु जोंजोंनो जयै बेहाय फैनानै बाहागो लानो हानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दानाय लुनायनि बाहागो लानो हानाय दख'रा आफादनि माहारियारि आफादनि गुबुन गुबुन बेखौनो बुंनो सानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै दिनै मेट्रिक आनजादनि जि जाया होननाय बेथ' सिगाङाव बुंदोंमोन आरो दा बेवहाय दिनै मेट्रिक आनजादा जागोन बेनि मोनसे फोरमान जाबाय दिनै रुटिनाबो ओंखारबाय दा बे हिसाबै फरायसाफोरनियाव गोहोम गोलैनांगौ आं बेखौबो सानाखै जिहेतु जोंनि फरायग्रा गथ'फ्रा सिगांनिफ्रायनो रेडि जानायनि थाखाय आरो फरायबोगासिनो दङ दा बेनिखायनो आं फरायसाफोरखौ खावलायनो लुबैगोन जिहेतु जोङो जेरावखि थाङा माने दावहायाव थांनायनि सिगां जों रेडिखौ जाखानांगोन दा जोङो फरायसा हिसाबै जोंना फरायनायानो खामानि हिसाबै जोङो दाबो टाइम दंबावो सम दंबावो फेब्रुवारियावसो मेट्रिक आनजादा जागोन हिसाबै बै मास मोननै मोनथामसोआव जोङो खोब मोजाङै फरायनानै मेट्रिक आनजादखौ मोजां होगोन आरो मोजां रिजाल्ट मोनगोन जोंनि फरायसाफ्रा मोजां फरायग्राफ्रा फरायगासिनो दं बेखौ नोजोर होबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बर'नि जि मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसाफोर दङ दा बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामगोन जों आसा खालामनो हायो नंगौ गुबुन गुबुन ओनसोलफ्राव फुजा मेला जायो गुबुन गुबुन जायगायाव दा बे फुजा मेलायाव गोदोनिफ्राय जों नुबोनाय बायदिबा माखासे जायगाफ्राव फुजानि मुङाव थाखा फैसा गारनाय जौ जुवा बेफोर सोलिबाय थादों दा आं दहाय बुंदों बिबुंथिनि गेजेराव बेखौनो दिनै जोंनि आइ आफा आदा बाजैमोनहा जि जोंनि थाखा फैसा खामायनानै दोनो दाउ अमा फाननानै बै थाखा फैसाफोरखौ जोंनि आदामोनहा खायसेया तास गेलेनाय सोरबा टिन पार्टि गेलेनायनो माबा जुवा गेलेनायनो बै जुवा गेलेनायखौ गारहैनायखौ जों नुबोबाय थादों दा बेवहाय आं आइजोफोरखौ बांसिन दिनै खावलायदों जोंनि आदा बाजैमोनहा जि जोंनि बाजैमोननिफ्राय जि थाखा फैसा बिगोन दा बै थाखा फैसाखौ जों खुनु बयदे बिथांमोननो रांखौ हरनाङा फुजा जानो थाखाय जों 100 थाखा 50 थाखाफोरखौ हरनांगौ होननानै आं दिनै बिथांमोनखौ खावलायदों दा बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो डिसिनो आरो एसपि लेभेलाव जोङो लाइजाम हरगोन जोंनि जि माने फुजा मन्दप बै फुजा मन्दपफ्राव जौ जुवा बैखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो लाइजाम हरबाय थायो आरो बै लेखायनो जोङो देग्लायबो फुजा समाव जों बै लाइजामफ्रा डिसिनियाव एसपिनियाव फैगोन आरो जोंनि जिल्ला आफादफ्राव फैगोन दख'रायाव फैगन दा दख'रा आफादफ्रा जोंनि फुजा मन्दपनि कमिटिफ्राव बै लाइजामफोरखौ जों गथायनाय जागोन निस्सय बिथांमोना नैबे जुवा जौ खम जागोन होननानै जों आसा खालामो दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै आंनि गामि आंनि इयुन होननाय मोनसे बिथिं सावरायनाय आयदा लादों दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नावकाथा गामिनि दरथाम गामि बिथांमोना रायजो राजाखौ लानानै दिनै सावरायनाय हाबाफारि लादों दा बेवहायनो आंखौ लेंहरदों आरो आंजों लोगोसे जोंहा गोबां आफादनि दैदेनगिरिफोर दं दिनै इउबिपिअनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो दख'रानि इउबिपिअ दैदेनगिरिफोर आरो सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गुबुन गुबुन आफादनि बिथांमोना बाहागो लादों आरो बेवहाय गामि ओनसोलनि गावबुरा बिथांमोनाबो बाहागो लादों आरो रायजो राजाफ्रा खोब मोजाङै बाहागो लानाय बेवहाय नुदों आं दिनै खोब गोजोननाय मोनदों गिबि खेबै माने फैबाय थायोब्लाबो आं नावकाथा ओनसोलाव फैफेरनो मोनाखैमोन दिनै गिबि खेबै हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों दा बे हाबाफारियाव सावरायनाय आयदायाव बेखौनो बुंदों दिनै जोंनि समाजखौ बिथा खालामनानै दिनै माखासे खोथा सावरायनाय जाहैदों दिनै गुबैथारै बुंनो थाङोब्ला उन्दै बैसोआव हाबा जानायनि खोथा दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनि बर' माहारियारि आफादफोरा खावलायबोबाय थादों जों हौवासाखौ 21 बोसोरनि गाहायाव आरो हिन्जावसाखौ 18 बोसोरनि गाहायाव जों हाबा होनो मोना होननानै जोङो बुंबोबाय थादों दा बेवहाय जोङो बादा होसेयावबो जोङो खावलायसेयावबो जोङो मोजां रिजाल्ट मोनाखै आं बेखौ रायजो राजानि गेजेराव खावलायदों मानो रिजाल्ट मोनाखै आं बेखौबो बुंदों दिनै जोंनि माहारियारि आफादफ्रा जों खावलायो नोंथांनि गथ'आ दिनै हाबा जानाय बैसो जायाखै होननानै जों खावलायनानै फैयो दा बेनि उनाव मा जायो मोनसे खोथाया दिनै जोंनि न'खरनि बिमा बिफाफ्रा मोननै न'खरजों गोरोबलायनानै रायलायनानै माने गथ'फोरखौ हाबा होनाय जों बेखौ नुबोबाय थादों दा बैफोर थासारिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय समाजखौ गुबुंले थासारियाव दा लाबोथों आं बेखौ रायजो राजाखौ खावलायदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय दिनै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्लाया अरुणाचलनि सेर सेर थानाय दा बेवहाय स्पेसियेलि हिन्जावसाफोरनि बेलायाव जायो हिन्जावसाफोरखौ सोरबा बखालि
दिनै दख'राफ्रा बेनि केसखौ बिजिरगासिनोबो दङ दा बेनिखायनो जों बे सम थानायावनो खावलायदों जाहाथे जोङो बर' जाथिखौ मुलुगाव बर' गेरेमसा महर दानांगौ हिसाबै जोङो जोंनि गथ'फोरखौ जों सोलोंथाइ लाहोनांगोन सोलोंथाइ लानायाव जों गोसो होनांगोन बिमा बिफाखौ खावलायदों आरो जोंनि गथ' गथायफोरखौ फरायसालियाव थिनहरनांगौ आरो फरायसालियाव थिनहरनायखौ बन्सित खालामनायनिफ्राय जोङो बन्द' खालामनांगौ आरो जोंनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ लाहोनांगौ होननानै जों बिथांमोनखौ खावलायो आथिखालाव गोबां दिनै नंगौ बे खोथाया दिनै फेग्रा मुवाजों गोजोमनानै थानाय जोङो बर' जाथियाव खम सिगाङाव नुदोंमोन खिन्थु दिनै बांसिन नुबाय बर'आवसो बांसिन नुनाय मोनबाय आरो बेनिफ्राय उल्था मोनसे टाउनाव बांसिन खम जानानै दिनै गामि ओनसोलाव बांसिनै फैबाय माने गामि ओनसोलाव बुंग्रा गैया नुग्रा गैया हमग्रा बादा होग्रा गैया बे हिसाबै गामि ओनसोलाव जों बांसिन दा बेखौबो दिनै जों सावरायदों दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा हुसियार जानांसिगोन सांग्रां जानांसिगोन जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा जों सांग्रां जानांगोन बे फेग्रा जानाय जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो बादा होनानै दोननांगोन आरो जुदि मानियाब्लाबो जोङो आयेननि बेबस्था लानानैबाबो जोङो गथ' गथाय जोंनि फेग्रा मुवा जानायखौ जों बन्द' खालामनांगोन नङाब्ला जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा महर दानाय बै खामानिया उननि समाव जाफुंहैनाय नङा बेखौ जों बिथांमोनखौ खावलायदों रायजो राजाखौ दिनैनि समाव